खुलुमबाय रायजोफोर तो बे समाव आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय। दा दिनैनि बे भिडिअआनो जाबाय बहुत सिरियास, बुंनो थाङा बहुत सिरियास नैबे भिडिअआ। तो बेखायनो आङो बयखौबो सिरिबाङै बयखौबो जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायबाय। गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। तो आङो मोनसे सिरियास बाथ्रानि सायाव माने दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। तो बाथ्राया जाहैबाय बावैसो सिगां बड'लेण्ड रादाब जि माने जोंनि बर'नि निउज पर्टेल, बे पर्टेलाव मोनसे निउज फोसावदोंमोन जे आसामनि 155 फरायसालिफोरखौ माने बन्द खालामनाय जाबाय। दा बेनि सायाव आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। तो गिबियावनो मोनसे बाथ्राखौ आं क्लियार खालामना सानो जे आं नैबे फिल्डआव एसे गोदान, तो आंहा माबाफोर बुंनायाव एसे गोरोन्थि जानो हागौ। तो बेखायनो आङो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय, जाहाथे आंखौ आसि दिन्थिनानै खिथिहरो जे माबाफोर गोरोन्थि जायोब्ला। तो मेन पइन्टआव फैनोसै। तो बाथ्राया जाहैबाय बावैसो सिगां आसाम सरकारा गं 155 स्कुलखौ बन्द खालामबाय, नङा होमबा? तो बाथ्राया जाहैबाय बियो एमई एन्ड माने एलपि स्कुल सो बाथ्राया जाहैबाय बियो एमई आरो मा एलपि स्कुल। दा बे गं 155 नि गेजेराव गंबेसे बर' मिडियाम स्कुल दङमोन? आं नायबाय, सालिजारि नायबाय, खिन्थु बिनि बांसिनबो थानो हागौ बर' मिडियाम स्कुलफोरा। तो आंथ' हिसाब खालामनायाव किसुमानाव माने मा होनना बुंगोन मेनसन खालामनाय थाया, बर' मिडियाम मा मिडियाम होननानै बेखौ मेनसन खालामनाय थाया। तो बेबायदियाव एसे जारला जायो आरो एसे मोनथिया। खिन्थु अब्लाबो आं एसे नायबाय मा मिडियामफोरखौ, खिन्थु बेयाव हिसाब खालामना नायनायाव आङो बांद्राय मोनाखै। गं माने 9टा मोननाय जादों एमई स्कुल आरो एलपि स्कुल। तो बै बन्द जानायनि मेन कारना मा दायो? मेन कारना मा? दा बेनि बागै आङो सावरायनो सानदों। तो बाथ्राया जाहैबाय आङो क्लियार खालामना होनो सानदों, मख'नो सानदों जे बे फरायसालिफोरनि मुङा मा। तो गिबियावनो आङो नोंथांमोनाबो नायनो हागोन, बेखौ आं स्क्रिनाव बेखौ होगोन, ओमफ्राय नोंथांमोनाबो बेखौ थांनानै चेक खालामनो हागोन आरो ना। तो फार्स्टआव आं जिथु मोननाय बेयो बिनि बांनोबो हागौ, खिन्थु आं जिखिनिखौ मोनदों बेखिनिखौ बर' होननानै आं पुरा बुंनो हायो आरो, खिन्थु बाकिबो माने बिनि बांसिनबो थानो हागौ। तो बेखौ मिथिला, खिन्थु जिखिनिखौ आङो मिथिदों बेखिनिखौ आं मख'नो सानदों। तो गिबियाव मोनदों रतनपुर बर' एलपि स्कुल, नैथियाव दङ दैमु गोजोन बड' एलपि स्कुल, थामथियाव दङ पश्चिम मनस्रि एलपि स्कुल, माने बियो बड मिडियामा बड आरो एसामिसबो आरो बड'बो मिक्स लिरदों आरो बेखौ नोंथांमोनाबो थांना नायनो हागोन। ओमफ्राय 4 नाम्बाराव दङ जोङो गणेशपुर एलपि स्कुल, सब एलपि आरो बियो। ओमफ्राय 5 नाम्बाराव दङ गमेरि लगा बर' एलपि स्कुल, हयथ' भुलबो जानो हागौ, बारा सिनाय मोनाखै, नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामबानो जाबाय। बेनि उनाव 6 नाम्बाराव दङ जुगिबिल एलपि स्कुल, बेबो बर' मिडियाम। दा बेना जाबाय एलपि स्कुल, बर' मिडियाम एलपि स्कुल। ओमफ्राय एमई स्कुल गंथाम मोनदों, बिनि बांसिनबो जानो हागौ, गंबा 6खानबो जानो हागौ, खिन्थु मोनथिला। खिन्थु आं गंथाम पुरा फिक्स माने बेखौ आं मिथिदों, नंगौ होननानै आङो 100% नंगौ होननानै मिथिदों। दा बेनो जाबाय आलुपारा एमई स्कुल, बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन नंगौना नङा। बेनि उनाव ककिला उदांस्रि बड' एमई स्कुल, बेनि उनाव लकेश्वर ब्रह्म एमई स्कुल। तो नोंथांमोना मिथिबाय, हयथ' नोंथांमोना नुखाबायबो। आंनि भिडिअ बानायनाया एसे लेट जाबाय, तो जिखि जादोआ तो बिनि सायाव जोङो सावरायगोन। तो दिनैनि थारिखआव बुंनो थाङोब्ला मानो सानफा एफा जोंनि स्कुलफोरा थैलांनो हमदों आरो गुबुन स्कुलफोरजों मार्ज जानो हमदों? तो बाथ्राया जाहैबाय बै स्कुलफोराव मा गैया जादों, एनरलमेन्ट खमायलांगासिनो दङ, जायनि जाउनाव बबेबा स्कुलजों मा खालामनो गोनां जादों, बेखौ मार्ज खालामदों, नङा होमबा? दा आरो मा जालांदों, खायसेखौ मा खालामदों, गैया जाहैनायाव बै स्कुलफोरखौ बन्द खालामनाय माने खालामनो गोनां जादों गभर्नमेन्टआ। तो बेनि थाखायनो दिनै
गं माने 9टा स्कुलफोरा बर' मिडियामनि जि 9टा हयथ' बांनोबो हागौ बिनि 15टाबो जानो हागौ कुनु माने आंनाव दा मोजां माने मेन डाटाफोरा गैजोबा तो बांद्रायबो जानो हागौ दा 9खान मोनदों आङो बे 9खान बर' मिडियाम स्कुला थैबाय अलरेडि तो बहुत दुखु नांथाव बाथ्रा होनना बुंनो नांगोन जोंनि थाखाय मानोना बै समाव जोङो मिडियामखौ बर' बिजोंखौ माने आन्दोलन एबा सोमावसारनायनि गेजेरजों बर' मिडियामखौ जों इन्ट्रडिउस खालामनो हादोंमोन दा दिनैनि तारिखाव फैयै बियो सानफा एफा गंसे गंनै गंफा गंनै मा जालांगासिनो हमदों माने थैलांबाय थादों माने बै स्कुलफोरखौ फोथांना लाखिनाया सरकारा मोनसे सरकारनि आखायाव दायित्व थायो जोंनावबो दङ जोंनि बर' समाजावबो बे स्कुलफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंहाबो दायित्व दङ मानोना जों फरायसा होनो हानांगोन फरायसा एनरलमेन्ट जाबासो बे स्कुला थांना थागोन बाट बाथ्राया जाहैबाय टिचार एपइन्टमेन्ट टिचारानो जुदि गैयाब्ला टिचारखौ सोर होगोन गभर्नमेन्टआ होगोन दा गभर्नमेन्टआ टिचारखौनो रिक्रुटमेन्ट होआबा रिक्रुट खालामाबा अब्ला बै स्कुलाव मानो जोंनि बिमा बिफाफोरा गार्जेनफोरा मानो माने एडमिसन खालामहैनो गावनि गथ'खौ जायबाबो मोजां जाजानो लुगैयो मोजां इयुनाव जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो बेखौ लुगैयो नाथाय गभर्नमेन्टनि जिथु माने टिचार रिक्रुटमेन्ट होयैनि कारनावनो दिनै बै स्कुलफोरा थैनो हमदों बहुत दुखुनांथाव बाथ्रा दा टिचार रिक्रुटमेन्ट होबासो बै स्कुलफोराव मा खालामगोन गथ'फोरा एडमिसन लायगोन जुदि टिचारानो जुदि गैयाब्ला टिचारानो जुदि लाथिख'ब्ला जिर'ब्ला अब्ला सोर गार्जेना बै स्कुलाव एडमिसन होगोन नोंथांमोनानो सानना नाय बहुत सिरियास बाथ्राया दिन तारिखाव बै समाव जों मा खालामदोंमोन बर' बिजोंखौ आन्दोलन खालामनायनि गेजेरजों इन्ट्रडिउस खालामदोंमोन दिनैनि तारिखाव मा जादों बियो सानफा एफा थैलांनो हमदों नङा होमबा दा बाथ्राया जाहैबाय इयुनाव मा जागोन जोंनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय सोमावसारनाय जागोनखौ जों नुहुरो प्राइभेट स्कुलाथ' फोथांना लाखिनो हाया बिजोंखौ नङा होमबा प्राइभेट स्कुला फोथांना लाखिनो हाया दिनै गभर्नमेन्टआ जुदि बेनि सायाव खामानि मावाब्ला रुलिं गभर्नमेन्टआ जुदि बेनि सायाव खामानि मावाबा नोजोर होआबा टिचार रिक्रुटमेन्ट होआबा अभियासलि थैखागोन बे स्कुलफोरा दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानदों गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन थ' जुदि चेनेल माने भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों